हाग्रामानि सासे मोस्ट फेभाराइट बुंनो थाङोब्ला मोस्ट फेभाराइट बिथाङा माइनरिटी मुस्लिमनिफ्राय बिथांखौहाय इएम बानायबाय आख्तार आहमेद जे हाग्रामा सारा जाया गावजों मोजां जाया गावजों सोमोन्दोआव हलि गुलि बेफोरबायदि व्यक्तिखौनो जायगा होयो नामा बिटिसिनि नियम मथेथ' बिथाङा सासे केन्डिडेट जानोब्ला सासे बिजाथि जानोब्ला इएम जानोबा बिटिसि बासि जानांगौ जे आख्तार आहमेद बायद'आ 2005 सिम गावनि एड्रेस होनाय टंला उदालगुरिनि एड्रेस होनायाव बिथाङा भट होआखै मथनगुरियाव बिथांनि जेनेबा एड्रेसखौ टंलानि होदों 2005 सिमाव बिथाङा बावहाय गैयामोन आरोबा 2008 आव बिथाङा दङ किन्तु बियो बिटिआर एड्रेस गैयामोन 2005 आवनो बिथाङा मथनगुरिनि एड्रेसाव गैयाबा मथनगुरिनि व्यक्ति नङाबा बिटिसिनि व्यक्ति नङाबा बोरै भट होनानै बिथाङा बोरै इएम जालायखो बिनि उनाव हेमाप्रभा देवी बिथांनाबोथ' एड्रेसा अमिलसो गभर्नरनि मोनसे एड्रेसाव जोङो नुदों बिथाङा कामरुप मेट्र'नि ओमफ्राय WBTनि एड्रेसाव बिथांखौ जों नुदों टंला उदालगुरियाव दा बिथाङाबो बिथांनि एड्रेस होनाय मथे बिथाङा बिटिसि बासि नङा गिबिथाराव बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननायखौ बावदों आङो दिनै UPPL सेन्ट्रेलनि जानानै बे संबाद मेलखौ लानाय जादों रायजो राजानिसिम बे मोनथामसो बिराद गेदेर खोथाफोर बेखौ सावरायनो सानदों खारन रायजो राजायानो गणतन्त्रआव गार्जेन रायजो राजायानो मन्त्रि मनला रायजो राजायानो गभर्नमेन्ट बानायो दा बेखायनो दिनैनि बे आथिखाल हाग्रामा दैदेननाय बिटिआर गभर्नमेन्टआव मा जाबाय थादों मा जागासिनो दङ दावराव दावसि अक्ट'बरनि 5 थारिखनिफ्रायनो बिटिआरआव गोजोननाया गैया जादों प्रमद बिथांनि 5 बोसोर गभर्नमेन्टआव जोङो बबेबा हारिनि बबेबा जाथिनि माबा मोनसे समस्या लानानै जोंनि क'क्राझार लामाफोराव बा चिरां बाक्सा उदालगुरिफ्राव जोङो खुनु प्रटेस्ट रेलि जयध्वनि लानायखौ जों खोनायाखैमोन प्रमद बर' बिथाङा सान्थि गोजोननाय बाथ्राखौ बुंबाय थादोंमोन बै समाव निश्चय रायजो राजाफ्रा बिनि फारागखौ बारा मोनदाङाखै नाथाय अक्ट'बरनि 5 थारिखनिफ्रायनो जै दिनाव हाग्रामा सारा गावनि गभर्नमेन्टनि थाखाय सतबांसा लादों ओइ दिननिफ्रायनो बार अखा सारअन्थाइ बारहुंखा गासिबो ग्रोम ग्रोम फैदों बे समाव हाग्रामा बिथाङा गावनि खुगानिफ्राय बुंदों रायजोफोर बियो अभिशाप नङा बियो आशीर्बादसो बियो बोरसो बे दिनखालिनो आङो मोनसे सिन्था खालामदों कुछ तो गड़बड़ है दाल में कुछ तो काला है होननाय बायदि माबा मोनसे समस्या दंमारो नामा होननानै दा बेफोर समस्या बबेनिफ्राय फैदों माब्रै जादों मैया दाखालिसो बिटिसिआव जोंनि लाइमोनफ्रा सियार बुखुनानै गारख्रुबलाबायनायफोरखौ हाग्रामा बिथाङा UPPLखौ दुसिबाय थादों एबसुखौ दुसिदों प्रमदखौ दुसिदों UGखौ दुसिदों दिपेन बर' बिथांखौ दुसिदों किन्तु बे गावनि फारसे बिथाङा नायाखै नायदो आंनाव बे लेखा मानिखौ नोंथांमोना नाय फारि फारि बेसेबांबा बुरजा डिटेल जे इलिगेलै आयेन कानुनखौ बिथाङा हेव खालामनानै जे बिटिसि गभर्नमेन्टखौहाय सालायलांनो नाजादों दा बिनि माखासे खारनफोरखौ आं खोन्थानो नागिरदों गिबिथारावनो मैया दाखालिसो बाक्सायाव सान हाबबायमोन मोनाजों मोना लाइट प्रटेस्ट रायजो राजाफ्रा लादों हाग्रामानि सासे मोस्ट फेभाराइट बुंनो थाङोब्ला मोस्ट फेभाराइट बिथाङा माइनरिटी मुस्लिमनिफ्राय बिथांखौहाय इएम बानायबाय आख्तार आहमेदनि सोमोन्दै बे गासै लेखाफ्रा दङ दा बावहाय ओरैबायदि जाबाय जे आख्तार आहमेद बायद'आ 2005 सिम गावनि एड्रेस होनाय टंला उदालगुरिनि एड्रेस होनायाव
बिथाङा भट होआखै मथनगुरियाव बिथांनि जेनेबा एड्रेसखौ थंलानै होदों 2005 सिमाव बिथाङा बावहाय गैयामोन आरोमा 2008 आव बिथाङा दङ किन्तु बियो बिटिआर एड्रेस गैयामोन दा बेखायनो जोङो बेखौसो होनो सानदों जे हाग्रामा सारा जायहा गावजों मोजां जायहा गावजों सोमोन्दोआव हले गुलि बेफोरबायदि व्यक्तिखौनो जायगा होयो नामा बिटिसिनि नियम मथेथ' बिथाङा सासे केन्डिडेट जानोब्ला सासे बिजाथि जानोब्ला इएम जानोबा बिटिसि बासि जानांगौ 2005 आवनो बिथाङा मथनगुरिनि एड्रेसाव गैयाबा मथनगुरिनि व्यक्ति नङाबा बिटिसिनि व्यक्ति नङाबा बोरै भट होनानै बिथाङा बोरै इएम जालायखो बिनि उनाव हेमाप्रभा देबि बिथांनाबोथ' एड्रेसा अमिलसो गभर्नरनि मोनसे एड्रेसाव जोङो नुदों बिथाङा कामरुप मेट्र'नि ओमफ्राय WBTनि एड्रेसाव बिथांखौ जों नुदों टंला उदालगुरियाव दा बिथाङाबो बिथांनि एड्रेस होनाय मथे बिथाङा बिटिसि बासि नङा दिनै बिथाङा सासे नमिनेटेड MCLA बिथाङा बिटिसि बासिया नङाब्ला बिटिसिनि थागिबिया नङाब्ला बिथाङा बोरै सासे MCLA जानो हाखो दा बे 2 नाम्बार कुइसन दाना 3 नाम्बार कुइसना जाहैबाय जोंहा परमेश्वर रय बिथाङा सासे कच राजबंशी अट'नमास काउन्सिलनि EM खा मैया दाखालिसोनिसो बिथाङा रिजाइन होनानै दिनैहाय बिटिसिनि नमिनेटेड MCLA जाबाय दा गावसिनि मानसिफ्रानो आपत्ति खालामदों राजबंशी कमिउनिटिनिफ्रायनो आगुनि राजबंशी स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि बिथाङा बेखौ आपत्ति खालामदों जे बिथाङा बोरै बाहायबो EM जानो हायो कमतापुर काउन्सिलाव आरो बिटिसिआव बोरै नमिनेटेड MCLA जानो हाखो आरो बिथांनि एलिगेसन मथे जे कच राजबंशीया मोनसे जाथियानो दा हाग्रामानि एड्रेस मथे नमिनेटेड MCLA होनाय मथे कचआ आलदा आरो राजबंशीया आलदा दा बेफोर गासिबो जोंनि रायजोफोरनि गेजेराव गोबां गुलाय गुजाय बुजिहोनायखौ लाबोदों गोनो गोथो जादों मा खालामनो मारनो नागिरखो हाग्रामा सारालाय बे दिनै थारिखनि बे 6था जनगोष्ठीनो ST होनायखौबो होयिनि बाथ्राखौबो बे एबसुखौ दुसिबाय थादों बे UPPLखौ दुसिबाय थादों बिथाङा दिपेन बर'खौ दुसिदों बे सोरखौबा दुसिदों दा मेन बाथ्राया नैबेसो हाग्रामा सारा गावनि खोथाखौ नायाखै इलेक्शननि केम्पेनाव हाग्रामा सारा ओरैबायदि क्लियार भाषाजों बुंदों जे बिथाङा STखौ खादायाव मैगंफोर लानानै जासिनाय बायदि जासिदों जे आपनालोके ST ना लागे नाखि दिनै जेब्लानाखि 6था जनगोष्ठीनि ST होनोसै बाथ्राया फैबाय आसाम एसेम्ब्लियाव एप्रुभ खालामबाय दा बे बाथ्राया रायजो राजाया ST कमिउनिटिफ्रा जोबोद दुंहाव जाबाय जे बे बोरै जानो हागौ गमामायैनो होमारसिगोन नामा दा बै हाग्रामा सारनि बैफोरबायदि बाथ्राखौ लानानै बिथाङा निश्चय NOCखौ हरमारबायदां पाब्लिकआवनो बिथाङा बुंनो हायोबा NOCआथ' सिरि सिरि लिरनानै हरनाय मेटारसो दा बेफोर गासैबोनि थाखाय हाग्रामानि भुल माबा जे गभर्नमेन्ट सासननि थाखाय हाग्रामानि भुल जायखौ लानो मोना जायखौ बिटिसिआव भटनि जयगथायानो गैया बैबायदि व्यक्तिफोरखौ बिथाङा दिनै गावनि काउन्सिल आफादाव सोरखौबा EM सोसनदों सोरखौबा MCLA सोसनदों बेफोरनि थाखायनो दिनै जोंनि लाइमोनफ्रा देरफुनाय लाइमोनफ्रा जोंनि इयुथफ्रा बेबायदि दावराव दावसि खालामदों आरो मैया दाखालिसो बे सेक्रेटारियेटनि एसेम्ब्लियाव बे बुफायनाय चेयार बुखुनाय बेफोरबायदि जाथाया जादों होननानै आं सानो